गिबियावनो दिनैनि जिथु बे जोंहा लाइमोन आफादनि बा दुलाराय बाथौ गुफुर लाइमोन आफादनि जिथु सावरायमेलनि नैथि सान अलंबार जानो हास्थायनाय बेखौ दैदेननाय बिथां दैदेनगिरि लोगोसेनो आंजों आलासि महरै हांख्रायजानाय आलासि बिथांमोन फुंखाखौ हिसाबै हांख्रायजानाय बिथांमोन बे हाबाफारियावनिफ्राय थाखाय आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर होनो नागिरो होदों आरो जि बिबान होदों बे बिबाना थारैनो आं गियो होनना सानना लादों थेवबो आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि सायाव फोरमायगोन आरो बे फोरमायनायाव माबाफोर बयबो गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं नोंथांमोननि सायाव निमाहा बिगोन जैसा दैदेनगिरि बिथांमोन इन्ट्रडाक्सन होनांगौ एबा सिनायथि होनांगौ बोरै फैनानै दिनै बे सिटखौ फैदों सोरनो साबायखर होदों बेखौ बिथांमोनखौ खावलायदों लोगोसेनो बोरै अलंबार नांदों बेखौ लामाया मा राहाया मा बेखौ मिथिदों इन्ट्रडाक्सन हिसाबै बे माखौ बुंनो हायो नोंथांमोना मिथिखाबाय बुंबायानो आं बे ओनसोलनिनो बोरै गामिनि बेनो बोरै सामाजिक नाजानाय माखासे जोंनि गामिनि जादों आंनि न'आ एसे गोजानाव दङ आफानि मुङा गेदेर मोसाहारि रुंसारि जाबाय आइनि मुङा फतेस्वरि मोसाहारि बिथाङा रुंसारि जाबाय जों बिथांखौ साथाम देरसिन आदाया रुंसारि जाबाय फंकन मोसाहारिमोन फंबाय सासे दङ माधव मोसाहारि दा बिदिनो जोंनि जिउनि लामाया बा आंनि जिउनि लामाया ओरैबायदि जेथो गोनां ओरैबायदि रजम गोनां बे लामाजों आं सोरखिबोदों आइ आफाया बिदा फंबाया हाजिरा मावनानै जिउ दैदेनबोदों आरो बिथांमोननि अननायाव बिथांमोननि मददआव आं दिनै गावनिबो नाजानायजों बे मासिखौ लानो हादों नाथाय बेनि गेजेरावनो आं आरोबाव सासे जोंनि न'खरनिनो बिथांखौ आं साबायखर होनांगोन आंनि आरो दानि बाक्सा जिल्लानि गोदोनि नलबारि डिस्ट्रिक्ट चित्रा बर' बिथाङा बेनिफ्राय थांनानै बागान थानायाव पारमानेन्टलि थाहैनो बिथाङा जे बिथांनि न'आव थानानै आं फरायनो गोनां जादों जाय समाव जोंनि आसामनि बुं हाव बारहावा 1983 मायथाइनि जिथु आसाम सोमावसारनाय बिदेशि ओंखारनायनि जिथु सोमावसारनाय बेबादि बारहावायाव आंबो थांनानै रङियाबादि जायगानिफ्राय हान्थिनानै बागानपारासिमाव थांनो गोनां जादों आंनि जिथु जात्रा बिदि बैखालि आं 40-50 किल'मिटार खालामना थांनो गोनां जादों दा बेयावनो आं फरायबाय गिबियाव आं जोंनि गुदि फरायसालियाव फरायजेननो जानायनि जोंहा 50 बोसोर जालांदों फरायथि बायदि बिनि उनाव जोंनि नैबे गुदि गेजेर फरायसालि सोनाब बसमा फरायबाय थादों गोजौ फरायसालियाव आद्रा फरायबाय जोबथारनाय आं बागानपारायाव फरायनो गोनां जादों जोंनि जानाय लोंनाय थानाय बेबस्थानि थाखाय आंखालनि थाखाय दा बागानपारायाव हाइ स्कुलाव फरायनानै
मेट्रिकखौ फोजोबबाय बिनि उनाव खाथियावनो थानाय बासिखा कलेज होननाय मोनसे दङ बेयाव आं फरायदों हाल खदाल जावनानै मोसौ मैसो नायनानै दाउ अमा नायनानै हाजिरा मावनानै जेराव आं फरायदों डिग्रिखौ पास खालामबाय बरमा कलेजाव फरायबाय बरमा कलेजनिफ्राय फैनानै डिग्रि लानानै आं फैदों न'आव फैफिनो बिदिनो बिदा फंबायनि मदद लानानै गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायदों 1990 सामलायगिरियाव फैदों 1994-95 मायथाइयाव मेजर गैयामोन जोंहा डिप्ल'मा कर्स दंमोन डिप्ल'मा फरायनानै आं एम ए फरायदों एम ए फरायनानै फार्स्ट डिभिजन लानो हादों थार्ड प्लेस मोनदों आङो 3थि जायगा मोनदों दा बेबायदिनो आरो दा बेखौ फरायखांनानै आङो एम ए फरायबाय एम ए फरायनानै फोजोबनानै न'आव फैबाय बेनिफ्राय आङो जोंनि बे दा मावबाय थानाय कलेजाव हाबबाय बेनि उनावनो आं जन सेंसन अफिसावनो PhD खालामदों PhD खालामनानै आं फोजोबनानै नै दा बिटिं अफिसाव दा जिया बेबायदि हिसाबै जोंथ' जिबायदि मोनबोदों जिबायदि बिजाबफोरखौ जिबायदि मोगा मोगि जाबोनांगोन बे मोगा मोगि जानाया दिनै सिमां बायदि जों सिगाङाव सानाखैमोन आं सिगाङावबो सानाखैमोन एमलेसमोन आङो मोनसे फिसा एम दंमोन आंनि एमआ ग्रेजुवेट जानानै जोंनि बे हाइ स्कुलाव साख्रि मावनायनि दा बैसो दंमोन जायगानि गथ' गथायफ्रा फोरोंनो दा इसा दङ फोरोंबायबो बोसोरै बिनि उनावसो आं इउनिभारसिटियाव गथिखे बेबादि लामानि गेजेरजों बेबादि समयसानि गेजेरजों बेबादि स्टेप बाय स्टेप आं थांदों फैदों आरो दिनै आं बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव गसंनो हादों एम ए फरायनायाव जिखिनि बोसोरथाम फरायदों बहुत दुखुनि बाथ्रा जे बै समाव मोनसे इउनिभारसिटियाव मोनसे बारहावा दंमोन बोसोरफ्रोमबो फरिखा फावसायनायनि मोनसे हावा दंमोन बोसोरफ्रोमबो जोंनि फरिखा फावसायबाय थायो जोंहा थाखा गैया फैसा गैया समस्या फरायसाफोरा आसु जेनेबा बा जोंनि BGSU बेयाव इउनियन दङ बोसोरफ्रोमबो फरिखा फावसायनांगौ मानो नांगौ बिसोरसो मिथिगौ फरिखाया बोसोरै फावसायो लेट जायो बोसोरै फावसायो लेट जायो जेरावबायदि जों बोसोरै थानांगौ बोसोरै थानांगौ जायो आरो आं नाखि मोनसेखौ प्राइम मिनिस्टार थैबाय थायो जाहैबाय प्राइम मिनिस्टारा सोलायनाय जादों आर.के. गुजरा I.K. गुजरा बिबि नरसिंह राव BBC सोलाय बेफोराव इलेक्सननि थाखाय जोंनि फरायनाय दा बे जादों आरो दा जियानो जिबायदि फरायबा दा सिगांनि दिनाव फरायनो एसेबां मोनाखैमोन इउनिभारसिटियाव जेसेबांखिनि फरायबाय आरो ओरैबायदि फरायबाय आरो दा बिखिनिखौ फरायनो हायाखै दिनै बिखिनि गियानखौ लानानै बिखिनि एक्सपिरियेन्सखौ लानानै दिनै थुनलाइनि बिदि सुबुं हादों थुनलाइखौ मोनफा मोननैबाबो सोरजिनो हादों बेबायदि खोथा दा जियानो आंनि गावनि खोथाखौ बुंबाय थाबाबो माखासे मानसिफोरा गाज्रि मोननो हागौ बा मोजां मोनाबो जानो हागौ दा बेखायनो आंनि जिउनि जारिमिना बेखिनि आं संसार जाबाय गथ' सानै दङ दा बेनिफ्राय जों बिसि दङ बिथाङाबो एम इ स्कुलाव साख्रि मावो गथिखे बेफोरनि दङ रायजोनि गेजेराव रायजोनि मुगायाव दङ रायजोनिफोर सासेबो जोङो दासिमबो थांनानै दङ दा जियानो जा अलंबार होनना बुङो जों दिनै अलंबार गाननो हास्थायनाय दा माबोरै गाननो हास्थायो बबे लामाजों खोथाया बेसो आरो बायदि बायदि लामाजों जोङो देरहासार जानायनि जोङो बिदिन्थि जों बे भारत हादराव बा बे मुलुगाव जों नुनो मोनदों जों बुंनो हायो 2 मेयानि तारिखआव आब्दुल कालामनि लाइनजों थाङो ना मादार टेरेसानि लाइनजों थाङो ना कल्पना चावलानि लाइनजों थाङो ना मालाला युसुफजाई पाकिस्ताननि दा बेजों थाङो ना कैलाश सत्यार्थी दा बिनि लामाजों थाङो दा जोङो डक्टर इन्जिनियार जानो खोथाया बेसो नों बा जों बबे लामाखौ लानानै खोथाया दिनै मालाला युसुफजाईनि खोथाखौ जों लायो पाकिस्ताननि बिथाङा 17 बोसोरावनो नबेल प्राइज मोननो खामानि मावो
जोंनि डिस्ट्रिक्ट बान्थाबो नङा बेयो, स्टेटनि बान्थाबो नङा बेयो, हादोर कान्ट्रिनि बान्थाबो नङा बेयो। हादोरावबो जोंहा अनेक दङ, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारत रत्न बेफोरबायदि अनेक बान्था दं। नाथाय बिनिबो जौसिन जायगायाव इन्टारनेसनेल बान्था मोनदों, नबेल प्राइज मोनदों 17 बोसोराव मालाबार इसुजाय पाकिस्ताननि। माबादि मोनदों बेलाय? सोलोंथाइनि गोनांथिखौ नोजोर होनानै बिथाङा सोमावसारदोंमोन पाकिस्तानाव थांनानै बे तालिबानफोरनि जिथु मोन्थोर, तालिबानफोरनि जिथु धोरोम बा मुस्लिमफोरनि जिथु धोरोम, बे धोरोमाव हिन्जावफोरनि आइजोफोरनि सोलोंथाइखौ बाधा दङ, हेंथा दङ। बे हेंथायै सोलोंथाइ लानो मोना होननायनि हेंथायै बिथाङा दावहा नांनानै, बिथाङा गाबख्रावनानै, बिथाङा जांख्रिखांनानै हिन्जाव सोलोंथाइनि गोनांथिखौ सा मुलुगाव मोनथिहोदों, खोनाहोदों। जों बे लामाजों थांनो नामा? थांनो हाया, बे लामाजों थांनो। पिर'बिडि इन्डियानि IPS, बिनि IPSनि गेजेरजोंनो बिथाङा पुलिस सार्भिसनि गेजेरजोंनो बिथाङा ससियेल सार्भिसबो मावदोंमोन। बिथाङा समाजनि दावगानाय ट्रेनिं, माबोरै जों समाजखौ सालायनांगौ, पुलिस समाज माबोरै सालायनांगौ, बिथाङा बुंदों आलादायै मोनसे आरोबाव गावनि थिउरि मथे, गावनि सिस्टेम मथे मोनसे गोदानै लाखिनायनि थाखाय बिथाङा रायजो राजानि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि मोनसे हाबा मावदोंमोन। पुलिस मावनायाव बिथाङा हयथ' नुनो मोनदोंमोन जे जोंनि सरकारनि पुलिस बेबस्थायाव, सरकारनि बे लामायाव माखासे गेना गोरोन्थि दङ, माखासे बुजा-बुजिनि आंखाल दङ, माखासे गेप दङ। दा बेफोरखौ नुनानै पलिसि मेकिं खालामनो थाखाय बिथाङा जांख्रिखांदोंमोन, बिथाङा नाजादोंमोन, मावदोंमोन। जायनि थाखाय बिथाङा इउनेस्क' बादियाव, UN बादियाव एडभाइजारनि बिफान मोनदोंमोन। बा जोंहा बिदि थांनो नामा? बे राहाजोंनो बिथाङा मा खालामदों? अलंबारा बेनो गैयाबा दांनो ना जानो खोथाया बेसे? दा अलंबारखौ मोनहैनो जेनेबा जोंनि जिथु गारिया सावरायनायाव दा पिर'बिडि जानो गोनां दं। दा मा जानांगौ? IPS जानांगौ। IPS जानांगौ जोंहा मा जानांगौ? जों बेसेबां फरायो? आसलथे आं मोनसे खावलायनि गेजेराव जोंहा बेयाव कलेज फरायनाय बेसेबां गथ'मा दङ नामा? कलेज फरायनाय बेसेबां दं? मेक्सिमाम होनबा दा जों दिनै बर' माखासे सिमां नुदोंबा, बर' माखौ गाननानै सिमां नुदोंबा, बर' माखौ गाननानै देखायदोंबा, दा IPS फरायनो थाखाय UPSC पास जानो थाखाय मा खालामनांगौ? खोथाया बेसे? जों दिनै मा आयदायाव फरायगासिनो दङ? जोंनि टारगेटआ बहा दङ? आंथ' मिथिगौ बेलेग पलिसि खालामबा जोंनि पलिसि गथ'आ एकदम फरायनायनि टारगेटआ गोसो होआ, फराया। बेवहाय बर' माखौ बोरै गानदों? जों मोनसे फोरोङो गाबोन बेखौ नायबाव, बेखौ नायथा नाया, अखानायै सोलोंथाइ गैया। बेबायदियाव जों दिनै बर'फोरनि खोथा बुङो, आं साननो खोथाफ्रा जोंनि पलिसि बादि नङा, मोजां होननानै सानो। गतिके बर'फोरा थांनो थाखाय पिर'बिडि जानो गोनांथार, पिर'बिडि बादि जानो गोनांथार। जों मा खालामनांगौ? जों बेसेबां फरायदों, जोंनि मार्कशिटआ बेसेबां धोनि जादों, बेखौसो जों नोजोर होनांगोन। दानिफ्रायनो जों गोसो होनांगोन, दानिफ्रायनो जों नाजानांगोन। फरायनायनि हारिया मालाबायसिम जायगायाव मावदों। आब्दुल कालाम जानो गोरोंबा अलंबार बिसोरो जोंनि इण्डियान मैया बिथांनि जोनोम सान फालिदों सारा इण्डियायाव। बा बेबायदि जानो गोनां मा जादों जोङो? आर्ट्स फरायदों ना साइन्स फरायदों जों दिनै? साइन्सआव बेसेबां गथ'फोर मावनो हादों? साइन्सनि इन्टारेस्टेड स्टुडेन्टआ बेसेबां फरायदों जोङो? खोथाया बेयावसो नांनानै दं। बर'फ्राथ' ओरैनो जानो सानबाथ' जानो हाया, नङा होमबा? दा UPSCनि थाखाय फैसाना रिजाल्ट दानिफ्राय मालाय हारियाथ' दानिफ्राय कलेज मोननाय लोगो लोगो रेडि। दा जों थांबाय दिल्ली इउनिभार्सिटि, जवाहरलाल
Major University building, giving by everyone. For some degree level, at least one, master degree, at least one, secondary engineer. Many level degree in UPSC. For some lama, for some Tabai Shaman, Asulipudan, Tabai Shaman, Shaman, who's one of Makashia, begin with but the people more than that. Ini yang lebih sekadar kita punya, dia lebih sekadar. Time pass, kalau dia lagi di sini mana pun, dia pola jadi sudah menjadi, kita mau menjadi people apa lagi, nak kita korang nanti, ada yang sama, ini ada apa? Jadi dah, tujuan lagi kemudian orang boleh kita, itu dia, high level ini, high mana cooperative examination ini, school police ini lagi, orang sana. Jadi itu juga karena di sini datanya orang lain. Jadi itu mau datanya. Ini poin yang terdapat. Operasi ini kita akan lihat besar. Ini kenapa? Dari mana? Ini video hanya itu. Abdul Kalam buat dia. Minggu kumpulkan itu. Minggu waktu belum ada di India. Mira Waisan. Minggu itu kan itu mesti orang orang. Kerja nanti yang pun dari sesi orang, kerja nanti kita lagi jalan, apa yang itu kerja masih interest. Dari itu kita. Ini pun mereka, misalnya all world team champion, Mira Waisan, all world champion. Jenai dia, ini pun apa sahaja, lalu nak kasih. So itu mesti target. Jika dia mesti distinct main stone punya teknik mana. Berinuan. Tapi itu hanya. Anak hanya dia bisa. Anak hanya. Boleh ya. Kalau sulit kita iman lalu kalau sulit kita iman mana jangan kita buat. Kita membagi masyarakat semua sini. Agar di orang bisa sini जाएंगे मेरा पार्टनर विधान लोगों ने इसको पास मिले होगा डॉक्टर को होगा इंजीनियर को होगा बाबा मुझे को होगा विधान वाला मेरा पार्टनर समाज में जो करेंगे दूसरी सिलाई करेंगे जो बाकी करेंगे माउई के साथ हमारे फेमस है तो जगह ही है बोलो बड़ा आंगू देखते हैं बड़ी लामा को भी लामा बजेगा फिर किसी Urun bagai pembantu negeri Kolej, urun bukti itu, kita melakukan tulis hari ini, tulis hari bisa cari. Pas komas ini nanti kita akan mana, nanti dari mana orang mulai. Mungkin apa yang kita terjadi di sini? Kau lama kurang, kau gitu, bahkan. Dos nomor itu asal kembang, pas nomor 20 nomor का आशा था 10 nomor होगा उनकी पिता को जारी कर दिया jadi itu kan siapa yang bawa kami sampai terus barang jadi boros jadi mau barang itu bawa barang itu kan dengan kami boros mana barang jadi international biar juga sudah kilometer saat kita sejak itu mulai betul ya sudah mulai kabar dan minjibai itu siapa saat itu minjibai maaf sesuatu yang kita nanggo mau ikut lagi kau kan lebih kau lewat ya kalau ini satu, kalau ini dia ada, semester itu apa yang kita? Apa sih mana satu kali? Nama, ulama Indonesia apa namanya? Nama apa? Only package. Oh itu lebih apa lagi? Not more package. Only package semua. Maka lama itu hidup kasih, lama itu hidup kasih, makasih lama. Tapi sekarang sudah apa yang itu jadi bisa berada. Dulu kita sampai itu program, bom mana kan itu lagi dari bom mana, bayar program, ya, bayar, cikgu kamu bayar, Malaysia, bayar, bom mana, bom kelas mana, legenda, dari apa itu? Anak Hazari Mubayan, Urul Birai Mubayan,
मेडा बागदार एग्जाम हुआ है, ईरोड एग्जाम हुआ है, माला शुल्य एग्जाम हुआ है, इधर अब्दुल कलाम ये kita lama, unik lama modern mana? Tak, bini unik lama itu loh. Manusia pun sudah lama, itu dia pun sudah kita. Manusia pun sudah lama, only for mana? Tu, aku buat itu, user. Kau mengenai sana ada. Aku, memang kali itu, cuma itu. Aku itu. Be ana sesikam, bela aku bela be ana. Akai pakai tu mo, boleh betul lah. Itu mau apa ini? Oh bela tak ini satu akai pakai tu. Rumah bela macam apa orang ada. Makutan mula, bisuran, bola tindang, nama aku kisah usulan, nama mulut bukan. Bis kerja. Minggu hari dulu dia boleh betul lah. Makan lagi juga, bukan lagi sana. Orang benar lagi, mereka kita. Makan lagi, bukan lagi, itu kita mana tahu. Kemarin itu mau kena semua lagi, makan kena semua, macam lagi. Jadi, akhir pun itu mau istilah, mungkin apa yang kamu lakukan? Orang nilai mas nilai, nak bekar bekar lagi apa dia nilai? Itu nusa kita mana? Jenis kita mana? Bukan tu mau potong tu, makan tu nak semua, makan jangan. Kamu sudah jangan sih macam, mungkin kita apa yang jangan, kamu jangan jangan, makan jangan. Decide yourself. Basic tu dia. 또 미래가리라는 거죠. 왜 아나들이 집중하고 아나들이 집중하고 내가 팀을 때린다. 얘 보지 마봐요. 오는 걸 하면 누구나 오해라며 나도 싫어하는 누구나 오해라며 나도 싫은 누구나 오해기 하서 이렇게 시작해요. 너희 팀식을 시작할 때 이거 앞에 그 팀식을 시작할 때 이거 매번 그 팀식을 들고 있다 이거 왜 뭐 하고 있지? 모든 거에 관해 보는 거 그렇게 되냐. 내가 의견이 몇 번에 한 적이 있거든. 내 아는 무슨 제가 지금 뒤에가 말이라 오나시는 거야. 내가 쓰잖아요. 오나시는 오는 거 그다음에 알아야 자네가 오나시는 사실 오는 거 모르는 오나시는 그러면 그래도 사회를 하는 나머지 그냥 tarifleri anlayacak. Bizim Sandy introduction bir somoha lanesi birisi, Jomavadi bizim sopina akar, biri gavni zalim bir kızın Mumbai, biri kadar bütün bizim savaşlar olay. Anni topiki evlilikten ekonomik bunlar. Yesterday on a custom for the world, with special reference to Odalpur district BTC Assam, Anni topika. BTC kan yang beliau anu gitu, the custom for the world, building nasinya, India. Yesterday on a custom for the world, with special reference to test for subdivision. Kami beli tu biar sorry tu mana dia. Boleh ini test for subdivision ini lah. Lain ni kalau orang beda, dia siapa masa ni kita boleh. Dua jam mereka boleh. Jiwa itu semua kita boleh kasih. Dia kasih, kita boleh yang ada begini. Dua jam begini utama orang ni. Begini perlu kusami ni. Wanita tu semua sebagai kusami. Hari veteran diri pun ini ada pun important juga. Mengenai juga, boni kita itu budi juga. Semua sebenarnya itu semua ini itu sebenarnya juga. Bagaimana itu boni hari ini, dorang ni. Saya boni buat sampai apa yang itu sudah. Malah ini kan sama kita mau itu sudah berada. Orang biar mulia pun bah,
이게 오히려 소축 요장하고, 미술화 요장하고 이런. 자판 공부를 맡겨내고. 가로 예비 포에는 우리 우리 애착을 표현해요. 자기이신 분들이, 준행이신 분들이, 나리이신 분들이, 별놈이신 분들이, 아니 무리 그분을 누구 거예요. 어머니 그래야 되시고, 어머니 무리를 주시고, 이분이 잘 아시는 또 이분이 되는 말해야 된다. 나이가 비디를 가르쳐 보고 사기에다 가서 먹다고 이거는 월프라디스틱이, 월프라디스틱이 막심이래 되지. jadi sadar ini dia, maka saya tahu betul. Aku kan kita punya manusia, jadi itu jangan 1990 waktu muhasabah kayak mana? 19 jangan muhasabah kayak mana? Jadi itu begini dari tadi, promosi ini kayak sih terus tahu dah. Jadi kita modify itu waktu ini sebenarnya custom makasih. Jadi asal kasih makasih. Jadi kita mau makasih, apa makasih itu mau dia. Tapi kayaknya apa yang terjadi? Kemudian waktu bermodif Islam, ini adalah kelas mereka. Kemudian itu dia orang buli itu nanti agama sih sampai ini kita mau ada. Dan dia ini beri kamu, mana masih kamu lalu, topik itu beri kamu. Topiknya, orang itu bisi berbeda. Bisi orang jadi bicara. Bin poin apa pun jadi, bin beri siapa tu itu apa nama? Kalau bin, jadi gua ni itu elok saya tu bukan lagi. Ini tu bukan agak sedih. Ibu tangan, kiri lihat, macam mana jadi sistem model bisnis sistem model dia, kalau tadi kan ada tu itu benar. Nanti jika ini bin poin ada, mesti kami itu ada. Mencini sulit lah, no problem. Bila di syak saya kalangan, syak kopi kalangan, is desain luar. Oblasan ini mesti to pilih saya. Ek project ada nama dia di mana, budget di mana ada fokus ada mereka orang. Nomor beli kalangan, dulu tu pilih apa pilih saya. Tapi kan jadi sih waktu tu pilih saya, sambil एकदम सिंपल टू बिगाना सिंपल नङा फिसा टू बिगाना लानानै बियो एसे हायो ग्रुप दावबाय थानांगोन गामारा लहाखौ देनानै फिसा लहाखौ देनानै वार खालामो बिजिनि थाखाय बिदिसो फिसाखौनो बोरैबायदि फोरमायनानै मोजाङै गियान होनो हायो रायजो राजानो इनफरमेसनखौ जेरैबायदि जों होनो हायो बिजिनि थाखाय बिसो जानांगौ आरो बेबायदि मावनाया बिराद माने मोजां जायो टपिकआ खामानिया मोजां जायो अब्ला मोनसे खोथाखौ बयबो मिथिजोबगोन मा दं मा गैया बे खोथाया ओंखारजोबगोन आरो अब्लासो जोङो गुबुन मोनसे स्टेपआव थांनानै बै खालामनाय टपिकखौ जों मावनानै बेखौ मोनसे एक्सट्रायै मोजाङै आबुङै जों माने फोसावनानै एबा रायजो राजानो फोरमायनो हायो आरो दा बेनो जे मानि थांगोन जों बिज गैयामोन गोदो जोंनि दिनावथ' जेबो माबा गैयामोन दा जोंहा बे बिगियाननि टाइमाव Kursus asal tujuan, kursus tu mungkin mereka mau kursus entrance nak umur bulan dan tahun tu mungkin 2095 entrance nak umur. Bila harus kau mari kursus kau mampu. Bibir kali ini dia jalan darinya, kalau anda enggak tak pernah menjalan, tak pernah menjalan. 2005 mungkin sudah. 2005 pada dah dia pun entrance sistem biasa. Kursus, eva is disse mulher que não não vê agora aqui. Porque bem aqui. Gente, se isso já não vai, se isso precisar, já não sei sinopsis não vou lá तो पेटी सारा मुझे सारांशो तो पेटी सारा मुझे सार बाहागो लिरनानै होनांगौ जों साब्रै साबासो दङ बा बेखौ लिरदों दा बुंनायबादिसो मानसि नांगौ बुंजाया आरो आं नोंखौ देखायदो आं नोंखौ खि देखाय माबा लिरदों खिथारा रावबो खिथिया गोदान बिजाब जेबो आखल जादों मा लिरदों सिनopsis बेखौ ट्रेनिं मोनाखै जेबो इनफरमेसन मोनाखै सिनopsisखौ सार बाहागो सुंथाब लिरदों लिरना गोबां कास्टमफोरखौ लस मोनसे स्पेसियेल रेफारेन्स खालामनांगौ बेखौ जों 10-15 बा 1 पेजआव जों बेखौ जों लानो हाया बेबायदि खोथा जों लिरनो हानाय नङा गोदै जानांगोन हाबजोबनांगोन बेबायदि लिरनांगोन आरोखि दा लोगोफोरनिफ्राय जेबो हेफाजाब मोनासै आङो नायनि मा जायो मा जाया जाबा जाया हारसिं लिरसै आं लिरबाय
होबाय दङ साफा साफाया खालामजोब्बाय आं सिगाङाव बिराद फराया मोजां मोनो बेबायदि सिस्टेम आरो गोदोनिया बेनिफ्राय मा जाखो जोंहा मिनिमाम 3 इयार्सआव जों पिएइचडि सोलोंनाय दाबो उफाय दङ जेराव जों पिएइचडि दङ नुदों लास्टआ बिसोर दिहुनबाय दिहुनबाय दङ गायनाय दिहुनबाय 3 बोसोराव जों होनो हायो 3 बोसोराव होयोबा 2 बोसोराव जोंनिया गायनाय रेजिस्ट्रेसन बेखौ हामबाय आरो 3 बोसोर जाबाय जाजोब्बाय आरो आं साख्रि होआखै 5 बोसोरनि उनावसो होदों आं 5 बोसोरनि सिगां सिगां मोनसे राङाव आं फैसा मोनदों राजीव गांधी फेल'शिप पाइसिल एसे लिरदोंमोन साख्रिफोरा फैसा मोनाखैमोन देरिया मोनदों फैसा मोननाय नङा 12,000 15,000 बे टाइमाव टु थावजेन्ड गिबियाव बेखिनिया बहुतमोन इउजिसि स्टेट बादि इउजिसि निफ्रायबो राजीव गांधी फेल'शिप मानो 2 बोसोर होनांगोन 2 बोसोर जाबाय आं मथा मथि 3 बोसोर होआखै 4 बोसोर होआखै 4 बोसोरनि 5 बोसोर जाहां जाहांआवसो होनानै फोजोबनानै फैसाखौ फोजोबनानै दा फैसा मोननाय नङा 2 बोसोराव होना लाबा आरो 3 बोसोर फैसाया ओरैनो थागोन होनबा मानो थागोन होनबा ना अफिस दानिसो लासै जागोन फैसाया मोननाय थागोन आं बेबायदि खामानि मावदों आरो दा जियानो जा बेबायदि खालामनानै फोजोबबाय आरो मोनसे समस्या जायो दङ बेखौ मोनथिया जे ओरैबायदि जायो पिएइचडिआव हुसियार जानांगोन जे गाइडफोरा बिराद सोलोंलायो सोरबा सोरबा गाइडआ मोजांबासो मोजां गाज्रि बाथा थैखाबाय नोङो आं जिथियानोखि एन्ट्रि खालामदोंमोन बेयाव आं मोनसे खोनादों आं गिजोब्बाय गोलोमसावजोब्बाय सोरमोन गाइडा सारनिया एन्ट्रिनि खोथा बुंबाय एक्सपिरियेन्स जाहैबाय इरशाद आली डक्टर इरशाद आली एन्ट्रि गाइडआ एन्थ्रपलजिनि जेब्लानोखि गाइडफोरा आं खोनाबाय एन्ट्रिआव नों फैबाय सेस नोंनि एन्ट्रिआ जायगा जाया खुनु गेरान्टि गैया दा सिगांनि रेकर्डआव मा जादोंनो माखासे स्कलारफोरा एन्ट्रि खालामालासिनो थांनो गोनां जादों बेनि माबायाव स्ट्रिक्टआव बिराद स्ट्रिक्ट बियो इरशाद आली बेबायदि मानसि नों दिनै हेफाजाब लानो थाङोबा हेल्प लानो थाङोबा बुंगोन बियो नों बेयाव थां बैखौ माव जुदि थांनो थाङाखै थांबाय जायो बे जायगायाव जेराव थांनो होदोंना बे जायगायाव थांनो होदों बे थांबानो थांथाराखै लिरनो नागिराखै बेखौ बेनि मथे लिरनो नागिराखै जुदि मेगनजों नुवा जादोंबाबो बेनि माबाया केन्सेल जागोन बा बेबादि इमान सांग्रां सासे इमान स्ट्रिक्ट सासे मानसिनिफ्राय बारग'दों आरो नोंथांमोना गोसोबा मिथिगोन एन्थ्रपलजिनि इरशाद आली बेबादि आरो दानि पिएइचडि खोथा फैनोसै दा बेबादिनो एखे खोथाया स्ट्रिक्ट जानांगोन खामानि मावनांगोन डिपार्टमेन्टनि साबजेक्टनि सायाव माखासे पेपार थागोन बेखौ जों लिरनो हायो गोसोआव हायो खिन्थु मोनसे जेनेरेल पेपार दङ पास पेपार बेखौ माने पास खालामनो बिराद जारला जायो जे आसामिसावबो बे पेपारखौ होनांगोन इडुकेसनावबो बेखौ पास पेपार दं जेनेरेल पेपार जिखुनु अल साबजेक्टआ बेखौ होनांगोन खिन्थु बेयाव पास जाबासो बर'फ्रा मथा मथि जोंनिया गावनि साबजेक्टआ हाखाजोबो बर' साबजेक्टनि जों हाखाजोबो खुनु प्रब्लेम जाया खिन्थु बे गांसे पेपारनि थाखाय जोंनि मानसिफ्रा फेल जाबाय एन्ट्रेन्सआव बेबायदि आरो बेनि सरि जेराव बेबायदिनो बे पिएइचडिआव मथा मथि बेबायदि बे एखेना एखे मथा मथि जेआरएफ मोननो थाखाय जेआरएफ नांगौबा डेट नांगौबा बे फार्स्ट पेपारा टाका बेखौ माबानांगौ जेआरएफखौबा फैसा मोनबाय आं मोननाय बादि आंनिया खिन्थु फैयोसै जेआरएफआ जुदि बेबायदि जेनेरेल नलेज बिराद नांगौ जायो पिएइचडिनि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखाय साबजेक्टआनो थाखाबाय जिथु माने मा होनो बेयो रिजनिं माखासे बिराद दाम जायो बेनिखायनो बेखौ जों गोसो जानांगोन बा रोंनांगोन आरो सारनिफ्राय जोबोद साबायखर बावबाय कनक्लुजन मोनसे साबजेक्टआव फैगोन सारनिफ्राय आरो जोंनिफ्राय मोनसे बिजन पाब्लिकनि सोंनाय फैगोन बिथांजों फंबाय सोंहरनो हानानै फरायनानै थांबाय बिथाङा सोंनो साननाय थोंजों मोनसे सोंनाय सासे गागि समाज सिबियारि हिसाबै बिथांखौ होनो सासे गागि समाज सिबियारि हिसाबै नोंथाङा गोनां जादों बिनि सायावहा बेखौ लानानै दिनैनिया जारमा गैदि जाबो जोंनि आखायाव लाखिना 30 years ना मा समावमोन 92
लाइमोनफोरा मिनिया बाथौनिया नङा होमबा सब समाज थारमाने जाय सोंदों बिथांनो साबायखर होदो साबजादोंना साबजायाखै नङा होमबा खोथाया बेनो 92आव गायसननाय दिनै 30 इयार्स जानाय 30 बोसोर